हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार खोथा शेयार खालामनो नागिरदों दा बेयाव मा जागोन नोंथांमोनहा फारि फारियै गिबियाव खोनासंनानै लाग्रो मोजाङै नैबे बिथांनि खुगानिफ्राय बाथौ धोरोमा हिन्दु नङा मानो नङा बाथौ धोरोमा आलादा मोनसे फुजिनाय संस्कृतियाबो आलादा आरो आलादा नखरारि आसारखान्थि जोंनिया आलादायै दोङो जायखौ जोंनि जिथु हारिमु दोङो जोंनि आसारखान्थिजों जोङो दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय रायसननाय फुजिनाय बेफोर आसलथे हिन्दु धर्मजों गोरोबा थारमाने बेनिखायनो जों बेखौ बाथौ धोरोमखौ आलादा मोनसे धोरोम होननानैनो हमना लानाय जायो बेखौ आगोलनिफ्रायनो जों खावलायखादों दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे थांनाय जिथु जथुमा दंमोन बेवहाय बेखौ खावलायदो आरो बे लेखायैनो जों दिनैबो बे बाथ्राखौ खावलायदो देग्लायनि जिथु सुबुं सानखो जागोन पपुलेसन सेन्सास बे सेन्सासाव बर'फोरा बाथौआरि बर'फोरा बयबो गावनि धोरोमखौ बाथौइजिम होननानै लिरनो होयोब्ला गाहाम जायो बे बाथ्राखौ जों खावलायदों। नोंथांमोना खोनाखांबाय जानो हागौ जे बिथाङा मा बुंदों आरो बिथाङा जादों दुलाराय बाथौ गौथुमनि दानि आफादगिरि बिथां दा बिथांनि बुंनायनि सायावनो फंनैसो बाथ्रा नोंथांमोननिसिम बुंनो नागिरदों दे बाहाय बिथाङा बुंदों जे जोंनि बर'फोरनि जेनाखि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमजों एखे नङा एबा बाथौ धोरोमानो हिन्दु नङा बा बाथौ धोरोमखौ हिन्दुनि सिङाव खोख्लैनो नाङा दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों दा बियो सैथो दा बेयाव गोबां जोंनि गुबुन गुबुन धोरोमारिफोरा जोंनि बा नैबे भिडिअखौ नोंथांमोनाबो नायदों दा बे बेलायाव आं बुंग्रोनो नागिरदों गिबियावनो नोंथांमोनाबो बेयाव गोरोन्थि साननो हागौ बाहाय बुंनाया मानि थाखाय बुंदों बेखायनो फार्स्टआव बुंनो नागिरदों जायफोरा बाथौ धोरोमारि बिथांमोननि थाखायल' बेयो स्पेसियेल भिडिअ जागोन आरो जायफोरा बाथौ धोरोमारि नङा बिथांमोनहा बिनि सायाव अबजेक्सन होनायनि माने गोनांथि गैया आरो नोंथांमोनहा बेखौ साननो गोनांखा मानो होनबा गावबागाव धोरोमनि सायाव गावबागाव दा आरो गुबुन धोरोमारिफोरा बाथौ धोरोमनि सायाव बाहाय आं जोंनि सावरायलायनायखौ लानानै एबा बिथांनि बिबुंथिखौ लानानै गोबां गुबुन बायदिसिना दान्थे बिदान्थे इनबक्सआव खालामहरा बेखौनो मिजिंथिग्रोदों दा बेखायनो जायफोरा सिबियारि बिथांमोनखौल' बाहाय खावलायनाय जादों दा बिथाङा माखासे मोजां एबा गोनांथार खोथाफोरबो बुंबावदों दा बाहाय बाथौ धोरोमा एबा बबेबा मोनसे हारिया गावबागाव थांना थानांगौनि थाखाय सिनायथि जानांगौनि थाखाय गावनि आंगो हारिमुजों लोगोसे धोरोमा थाफाथारनांगौ बेयो मोनसे गोनांथार बाथ्रा दा बे हिसाबै बर'आबो बेखौ लाथारनांगौ बा दंथारो बेखौ दा आरो फोथांनानै लाथारनांगौआ जोंनि दङ दा जोंहा बर'नि धोरोम बाथौ हिसाबै दंगासिनो दङ जायखौ जों दोरोङारि बादियै ट्रेडिसनेलि जों जायखौ बाहायबोगासिनो दङ दा बेनि सायाव दा बेनिफ्राय बे धोरोमा बिथाङा मानि थाखाय हिन्दु धोरोमजों एखे नङा बेनि सोमोन्दै बिथाङा बुंदों दा बेयाव हिन्दु धोरोमजों एखे नङैनि खारनखौ बिथाङा बुंदों गोबां बाथ्रा नोंथांमोना खोनाखाबाय जे आलादा सिबिनाय खान्थि आलादा आसार खान्थि आलादा नेम आलादा मेथाइ आलादा आर'ज मेथाइ बायदिसिना फाव फेसन गोबां गासैबो दंजोबो दा जायफोर हिन्दुनिजों गोरोबा होनदों नाथाय बिथांमोननिया जोंनि माखासे बाथौ धोरोमारिनिनो माखासे सिबियारि बिथांमोनहा हिन्दु धोरोमनि माने एखे एबा गोरोबो होननानै मोदाय मोदायजोफोरखौबो एखेखौनो होननानै बुंनो नागिरो दा बेनि बेलायाव दा बिथाङा क्लारिफिकेसन होदों दा बे हिसाबै जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो जुदि हिन्दु धोरोमजों एखे एबा हिन्दु धोरोमानो बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला नाथाय दहाय मोनसे होननाय जोंनि बबेबा मोनसे हारिया गावनि आंगो धोरोम थानांगौ दा बे हिसाबै जोंहा बर'आ बाथौ धोरोम दङ होननाया बेयो मोनसे माने सिमांनि बादिसो जागोन मानो होनोबा जुदि हिन्दुआनो बाथौआनो हिन्दुबा अब्ला बोरैहाय बेहा आलादा धोरोम जाखो बर' हिसाबै आलादा मा धोरोम थानाय जाखो बे मोनसे गेदेरथार कुइसना जोंनाव फैयो दा बेखायनो बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमजों एखे बाथौ धोरोमानो हिन्दु धोरोम होननानै बुंनाया जोंना गोरोन्थि जायो दा बेखौ बिथाङाबो बुंखादों आरो जों गोबां बिजिरनांगौनि गोनांथि दङ दा बाहाय उन सिगां साननांगौनि खोथा गैया आरो फारसेथिंजाय मोनसे खोथाखौ बिथाङा बुंदों एबा खावलायदों दा बियो जोबोद मोजांनि बाथ्रा जाय हारिया गावनि आंगो हारि दं बा धोरोम दङ दा बे धोरोमखौ जोङो गुबुननि सिगाङाव जों दिन्थिनो हानांगोन एबा जारिमिन हिसाबै जों गालांनो नांगोन एबा जोङो जोंनि खान्थिखौ दिन्थिनो नांगोन अब्ला जोङो
खुगाजों बाहायनाय गावबा गावनि न'आव फाव फेसन खालामनानै सिबिनाय बेजोंल' नङा जों बेखौ मा होनो लिरनाय आखारैबो जों लानो नांगोन। दा बेखायनो बिथाङा खावलायदों जे जोंनि जेसेबांनाखि अफिसियेल रेकर्डफोर एबा गावनि जेनाखि आइडेन्टिटिफोर बेफोराव जोंखौ बाथौजिम एबा हिन्दुइजिमनि जायगायाव बाथौइजिम लिरनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो गोबां सिगांनिफ्रायनो बिथांमोना खावलायगासिनो दङ होनदों आरो गोबाङानो लिरोबो जों नुगासिनो दङ गोबाङानो लिरोबो। दा बे हिसाबै बिथांमोना खावलायनाया मोनसे बिराद गिदिर गोनांथार बाथ्रा जों बेखौ गुरुत्थ' खालामनांगोन जायफोरा बाथौ धोरोमारि बिथांमोनहा। दायोहाय एस ए हल गासैबो बर' हिसाबै बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जायाखै बेखायनो बाहाय गुबुन बाथौ धोरोमारि नङैफोरा बाहाय दान्थे बिदान्थे खालामनो मोननाय नङा बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। मानो होनबा बाथौ धोरोमारिनि थाखायल' बियो नाथाय बर' हिसाबै जोंनाव गोबां गुबुन गुबुन धोरोमारिफोर दंसै। दा बेथ' नंखागौखा थाखागोन मानो होनबा धोरोम लानायाव रावखौबो हेंथा गैया जायहा जेखौ धोरोम लानो गोसो बेहा लानो हायो बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जाय बाथौ धोरोमारि बिथांमोनहा बेखौ खालामनांगोन एबा जों खालामनांगोन बेखौ जोङो जेब्लाबो आरो थुलुंगा होनांगोन। दा बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंफादों। दा बेखायनो बेखौनो नोंथांमोनजों सावरायनो लानाय जादोंमोन। एसेनोसै गोजोन्थों।